Không, cái sừng tê sắc không là nhân sọc cả. Xin hoài đó. Hi guys, naroon na ng lamsogo ani vlogo hingke ang tabung mete san nogo kipil sinai Agartala theke khuai thangsinai iko जों गारि कालायजाक ओमफ्राय दिनै आसो सान्दुं दुंया सालमेघला आंजा एकदम दिबुर खिरिं खिरिं 12टा बाजि दं दाबो दाग जों खहाय थांलायसिनाय Agartala हयते चिन कामरक बायबिखा जे सामुंनि बागै फायमानि अबरका पाइयाखै जों दा थांलायसिनाय इखौ आंनि मामा ब दङै दङ एकदम गग्रक सासावै ब पापा पापा हैनाय ओमफ्राय बुलियन हयते पाइथक जरा आंनि भिडिअ न नाय दं बायदि ओमफ्राय जे नाय दंनाय रक गताल नाय दंनाय रक साबस्क्राइब खायरि बायदि ओमफ्राय लाइक बो खायरि बायदि ओमफ्राय नर कमेन्ट बो खायदि माने दाम सानाय नर दाम बतै भिडिअ रिखा आं माने बतै भिडिअ न रिखा नर बिसि साजाक अमन कमेन्ट खायरिदि ओमफ्राय ओ आते हिंगे आं सायमानानि ओमफ्राय बनि बागै ओमफ्राय दाबो ओंखायनो जों बाराव सबायखा ओमफ्राय बारा सबायानो मावखाय आराम नांजां माने बिनाय सिनि माने बराव मानसि ओंखाय बिनाय जे सिनि जाक बराव नगै जाक आराम नांजाखा आराम नांजाक सुखा इखौ मा बखरसे थुक साका नांलायसिबो ओमफ्राय इखौ दाखाय न गानाव जों सबायखा नगौनो सबायखा दा bin bay mà lấy trong lấy thùng khát tăng suka mà bay nha nè khát tăng suka cái asung nó chỉ video chút nó ham bay cái chút nó cả ham tông bay đi